सिरियासलि बुंदों सोनाफोर सोरबाफोर नांगौबा आंनो कमेन्ट हरबानो जाबाय आं कन्टेक्ट नाम्बारखौ होगोन आरोना दा आङो इटा पार्टि मालिकजों बुलायनोबो हागौ खामानि दं गोग्गोमनो आरोना जल रहा है भाया पहली बार देखा है खुलुमबाय सोनाफोर आंनो जोबोद लुबैनानै थामखौ फिन खेबसे बर'बाय सोरबामा जेव जेव फगमारनाय महर लानानै सोनाफोर दा मुगै इनिफ्राय ब्लग्सखौ फुरा इन्टारेस्टिं खालामनो कसिस खालामगोन दाथ' जोङो ज' ब्लग्सखौ बानायखागोनानो न'आव फैबाय जखन बिथाङा आंखौ दाब जायगायाव बेरायहैनो नागिरदों जेराव देखायथाव बेयाव देखायनो नागिरदों सोनाफोर स' नोंथांमोनजों शेयार खालामनांगोन आरोना फुरायैहाय आङो ओमफ्राय दा खुला एकदम ब्लग्स बानायगासिनो हजों थाबाथ' खालि न' सिंनिफ्राय बांसिन बानायनाय जायो नोंथांमोना बरिं मोनगोन स' आलदा जायगायाव फैदों आलदा जायगाखौ देखायबाय आरोना सोनाफोर स' ब्लग्सखौ फुरा नायलांबानो जाबाय आं बिथांनि खिथु थांफानोसैल' ओमफ्राय बबेयाव हाब्रायलांखो फैबाय नालाय फैबाय आरोना जों अबाय थानो नागिरदों सोनाफोर नायलांबाय थासै मिनिनानै थैगोन आइदै नै बियो जोंहा बेनो ना साइड नङा जोंनि ट्रेक्टरखौ सालायो आरोना नै बेनो आयु जोंनि ट्रेक्टरखौ नायनो फैदों आरोना सोनाफोर खामानि मावाखै नामा बिफा दिनै माला खामानि मावनानै दासो फैदोंनो आरोना आयौ बदमाइस मोजां मोनथारदों भगबान उन्दुआमायाबो न'आव फैनानै दे एसे गोबाव गाखोथारदो जोंना साखा खब्बा गैया मा गैया बेयावनो एसे गाखोदो बेनो आरोना नानि इयावनो आंखौसो लिंहरबावदों दा केस्रा थोदो थ' र'ता मोखाया जां ओमफ्राय नैबे हालेवग्रा आरोना ओमफ्राय नैबेबो ओमफ्राय जोंनाव जायगा गैया माने जोंनाव दोनथ'वाखै बिसिनावनो दोनफैथ'दों आरोना सलायग्रा गथ'नावनो स्रांथार बिस्रा एकदम न' टेनसन गोजासो मुसलमानबाबो मुसलमान बायदि नङा न'खराहाय आरामथार थ' मामाथ' बेखौनो दाख्लै फिसा खालामदों दालाया बिराद गिदिरमोन ओमफ्राय फिसा खालामहोदों आरो दाखालिहाय मायदि गाखोबोदों नै जोंनि गामिया बेबादिनो थिला थिलि आरोना नै बिदि गोजौ गाहाय मानखोबोनांगौ ओमफ्राय बेयो गावनि बिदानिनो आरोना बे जोंखौ नुवाखै न'फ्रा मालाय बिसिनाबो ओरैनोथ' बिसोरखौ गादा गुदा होनो बाट आजिखालि गादा गुदा रावबो गैला ओरै ओंखारनानैहाय ओंखारलाय बेबायदिनो गोजाखा जोंनि गामिनि न'फ्रा बे खालि जोंनि एरियायावल' प्लेन आरोना बिदि मानखोनांगौ जेबो बुस्थु गैया ओमफ्राय बाखिया बिदिनो थिला थिलि गोजा आरो ओमफ्राय बांसिनानो थिला थिलि आयौ आंखौसो जादों सानलायसिगोन नै बोरायासो जादोंमोन आरोना लास'नो थिनदों सिगनेसार सनाफोर आरो मोनसे जायगायाव थांनो नागिरदों थांफेरि जायगा आरोना स' नोंथांमोनजोंबो शेयार खालामलांगोन आङो नायलांफाबाय थाबानो जाबाय नोंथांमोनाबो ओंखारख्लायबाय जोङो बिथांमोनाव गय जानानै फैबाय आरोना जेबो नङा मुगैनाय जेबो गैया साफायानो लाजाखाया जोंनिफ्रायसो बांसिन साफा जोंनि न'आवसो गादा गुदा जोमावनाय नुबावगोन ना जोंनि न'खरफ्रावसो बिसिनाव जेबो गैबावा बेबायदि आरोना न' टेनसन ओमफ्राय बेसा लामाया नै बिराद गाज्रि खारो दाबायदियावहाय गफंनायानो लाजाया ओमफ्राय थाबायजाया आरोना दा बे मुसुगुर खानायफ्रा मोनजोब्बाय सम बुस्रिनायखायसो मिन्थिया मा गोसो जानानै ओंखारबोखो बिथाङा होनबाय फै आं नोंसोरनो देखायहैनो मोनसे जायगा आरो गावनि सम्पतिखौ बेनो सम्पति आरजिनाय बेबो खस्थ' मस्थ' आरजिनाय कार गैया कारनि जायगायाव बेखौनो आरजिग्रोदों आरोना कारालाय आरो मा गावथ' सलायनो मोनखाया दाबायदियाव आरो आंबोथ' अबेयाव सलायनो सोरखौ लानानै सलायबाय थानो अबाय थांनो आं मालाय जेसेबां गिदिर बुजिबाय एसेबां खरस नङा होमबा ओमफ्राय सानखा हखा बुजिनानैनो ओमफ्राय बिथाङा ट्रेक्टरखौनो लागोनसै बेनो खामायगोन कारालाय मा लासैनो बायगोन होननानै जोङो लाग्रोनाय जायाखै आरोना ट्रेक्टरखौनो लाग्रोनाय जादों स' दा बेखौनो न'आव दोना नालाय बे गथ'आ जायनाव सलायो बेनावनो दोनो ओमफ्राय बेखौनो जोङो बेलेग जायगायाव थांनो नागिरनायखाय बेखौनो हाबनानै नायबोबाय आरो माथोबाव जिरायनो होथारबाय बेसेरा गाज्रि मोनगोन ना साहा फुदुंनोसो होनबावदोंमोन ओमफ्राय गय जानोसै दासो ओंखाम जाना फैदों होननानै गय जानानै फैबाय आरो थांगासिनो दं ओमफ्राय जोङो हाद्रि हाला गफंलायनायहाय बे जायगायावनो फैदों आरोना सनाफोर नैयो आयौ माथो सनालायबावसो इटानि नामाबो सनालायबावसो जोंनि न' गुदियावनो नै बेयो गोदान खुलिदों आरोना सनाफोर बेखौनो जोङो नायनो फैदों आरो खामानिबो दङ जोंहा बेयाव रायलायनांगौ नायदो वाव थांगासिनो दं सनाफोर आङो मेन खामानिनि थाखाय नोंथांमोना आंजों साखि हिसाबै थाफाबाय दा भिडिअ'आवहाय दा आङो इटा पार्टि मालिकजों बुलायनोबो हागौ खामानि दं गोग्गोमनो आरोना नायदो इटा सावनायखौ सोरबा नुफेराखैबा इटाफोरखौ बिदि बानाय दोनो आरोना आंबो दिनैसो फार्स्ट टाइम खाथियाव नुदों थ' नोंथांमोनजोंबो शेयार खालामबाय आङो गामियाव फैनानै गामिनि
आंनि आसपासनि भिडिअखौ लायाबालाय आरो माथो नङा होमबा क'क्राझाराव थाबाथ' आं संनाय खावनाय बेफोरखौनो लाबोबाय थानांगौ जायो थ' दा आं एसे आलदायाव फैदों नालाय नोंथांमोनजोंबो शेयार खालामलांबाय नै बेसे अजन गोदानसो एकदम हा गोसोमनि ओमफ्राय सोरबाफोर न' लुनो नागिरदोंबा इथाफोर नांगौबा आंजों कन्टेक्ट खालामनो हागोन आरो ना माने आंनो कमेन्टआव हरबानो आं कन्टेक्ट नाम्बारखौ हरनो हागोन आरोखि नै नांथारगौबासो बिथाङा आंखौ बेलेग जायगायावथ' बेरायनो लांनो हाला बेफोरावनो गिदिंहोबाय आरोखि ओइ बेनो जाबाय बिराद मोजां गिदिंहोबाय आंखौ बेफोरबायदिखौनो नुवाना जायगाफ्रालाय आरो मा नुबाय थागोन इटानि नामा सना आरो ना आसपासनि मानसिफ्रा दा बेफोरावनो मावफैयो जाहैदों खामानि खाथियावनो खुलिदों आरो ना एबारसो खुलिदों ओमफ्राय सनाफोर जों दहाय ट्रेक्टर नायबोनाया जोंना बेयावनो दा खामानि मावगासिनो दङ ओमफ्राय बे ट्रेक्टरा मावजेननायनिफ्राय आङो दासिमबो ट्रेक्टरनि फैसा थाइसेबो दांनो मोनाखै थगायाखै आङो एसे मोनबाय ओरैनो ओमफ्राय आंनि आखायाव थाइसेबो फैयाखै एकदम अभाब जाथारनायावसो जोङो फैसाखौ बिब्रबदों आरो ना खामानि मावजेननायनिफ्राय माने बिदिनो थाब होखाया जाहैदों इथा सावनानै आरिनानै फानखांनायनि उनावसो होयो जाहैदों आं मिन्थिला बाट आंनि आखायाव दाबो फैसाया फैयाखै मानसिफ्रा आंखौ ट्रेक्टरनि फैसा मा फैसा अबहाय दोनखो अबहाय माखो मा जाखो मा लोंखो बिदि होनो दा न'आव फैनायावबो साफा सानै लोगो मोननाया बिदि बुंलायलांबाय आरो ना आंखौ बाट आं मोनाखै दासिमबो आरो ट्रेक्टर नोंसोरजों फुरा शेयार खालामसै आङो दिनै गोसोखांबाय मोथो दानि साफा सानै मानसिजों एसे सोंजानाय हिसाबै आं गोसोआव फैफिनबाय आरो ना माने ट्रेक्टर बायनाय समावबो आंहा ओरैबायदि रेकारिं दोन्दोंमोन आङो फिसायनि खामायनायखौनो आरो ना गाना जोमा खालामनानै एसे जमा खालामनानै दोनलायलायदोंमोन आरो ना ओमफ्राय थाग थिग ट्रेक्टर बायनायावहाय आङो फैसाखौ होदेरजोबनांदोंसो बोरायनियावहाय बोराया होनबाय सिन्था खालामनाङा ट्रेक्टरनि फैसायालाय नोंनो मासै मासै हरखागोन ना होननानै बाट आंहा दाबो थाइसेबो फैयाखै दिनैसिम 8-9 माससो जाबायदां ओमफ्राय खाथियाव देखायनोसै सोनाफोर सफैथारबाय आङो गोजाननिफ्रायसो नोंथांमोना नुबाय जानो खाथियाव ओमफ्राय नै कालाराबो जा कालार है नै गोजौआव सावगासिनो इटानि नामखौबो जा मोजां दोनदों सना आंबो खाथियाव दिनैसो फार्स्ट टाइम ओमफ्राय खिन्थु जोंनि गामिनि आसपासाव बिराद दंखायो आरो ना बोराय हासबेन्डनि गामिनि आसपासावहाय माने धुब्रियाव इटाफोरनि बिराद कारोबार दङ ना इटा सावग्रा आरि मानो होनबा बेयाव हा गोसोम हा गोजा मोनो जायखौ नांगौ नै ओरै सावै दोनबाय आरो ना लुननो बिफा थाइबैसो जमा जानानै दं बेयाव थाइबैसो जमा जानानै दङ आं माला दांब्रै मोनगोन ना मोना बेयाव 18 लाख इटा सावो ना नङा आंना फैसाया थाइबैसो जमा जानानै दङ बे इटा पाथियाव आं हालासो औ ओरै गाखोथारना नायबाय सनाफोर नोंसोरबो नायदो खाथिथाराव आयु आं मोनथियामोनहाय मा हरसमबो हे भगबान माबा बिश्वकर्मा ओम ए खाथिथाराव बिदिसो आरोना आया दे अबे हाखराव मा बिदि बुङो हाखर गानाङा ओमफ्राय गोदोलांजानो गिबावबायसो आंहा थगायबावो फाग्लासो जासिगोन नै आयौ खाथियाव आं बोरैबा मोनलायलायबाय नै आइदै नायथारदो सनाफोर नोंसोरबो आंबो नायथारदो होननानै फैदों आयौ आं दिनैसो खाथियाव नुबाय सयथिबो केमेराफ्रा मोजांबा जि मोजां नुसिनसिगौमोन आरोना आंखौबो नै बेबादिसो जावै गैलाहाय हाद्रि गुफुंलायनाय भिडिअ मारिनाय आंनि ओइ बिफा बेजों मानसि हाबो नामा ओमफ्राय बैयाव नोङो बेयाव मानसि हाबो बैयाव सिङाव माथो बे आच्छा ए अबेथिं हरो आं दाबो मोजां मिन्थिया आन्दायलायलांबायसो ओमफ्राय ओइलाय ओरै खामानि मावगासिनो दङ नै जोंनाबो ट्रेक्टरा मावदोंमोन ओमफ्राय दिनैसो जास्ट दानिसो मावनानै ओंखाम जाहैदोंनो आरो दा बेलासियाव खामानि जाथ'वा मिन्थिला आरोना ओमफ्राय आं हस्टैनो बुंदों आरोना फुरा 1 नाम्बार इटा जाहैदों इटाफ्रा नै फुरा दंजोबो आरोना दाख्लैफोर फुरा खालि जाबायमोन जाहैदों आरो दा सावफिनबावबाय ओमफ्राय बैयो अफिसनो मालाय आयौ आं गिलायलांबाय बेयाव थानो बिमाबो ओमफ्राय नै बेबायदि खयला आरोखि बेनो सावनाय जाबाय
आयौ नै आं हालाहाय सनाफोर खाथियाव नायथारदो कि असर जाबा जाबना नाजाबोरे भाई नैबेबायदि खयला सावै सावै सिङाव हरो जाहैदों आरो ना आयौ सयथिबो जिबोराव दिनैसो फार्स्ट बिदि खाथियाव नुबाय आरो ना आङो नै खयला सावनानै बे गुदुं गुदुं बै खोबनाय गुदुं गुदुं एदि फरायना बै गुदुं गुदुङाव सोनानै हरो जाहैदों बाबा थैगोनहाय आसरित सावग्राफ्रा हा नै र' एसे खाथियाव थांनानै नायहैनो हा दिखाव कहा एसे दिखता है ना आयु नाय सोनापर अंदर पूरा जल रहा है भैया पहली बार देखा है अच्छा बेखायनोथ' नायदोल' रावबो नोंथांमोनखौ बिदि खाथियाव देखायफेराखै खोमा आंसो फार्स्ट टाइम देखायबायदां हारिओम भाई नायदो इदि थख' थख' होनानै दोनजोबो आरो ना आयौ गैला गिलायलाङो खयलाफ्रा आरो नै खयलाफ्रा असली कुतुब मीनार नुला ना सनाफोर नायदो आंना डुप्लिकेट कुतुब मीनार आरो ना इथा बानायग्राखौ कुतुब मीनार बायदि मोनो आङो कुतुब मीनारा गोदो सिख्लायावहाय थांदोंमोन आनैजों थांदोंमोन आरो ना आदामोन थायोमोन बेनिफ्राय दा ओमफ्राय बोराया नायदो मा कुतुब मीनार देखायखो आंनो गोजौथारबो नै आयु केमेराफ्रानो होलांहोथां नालाय आंना माबा हें जाहोलांलायो ओमफ्राय बे सावग्राफोरा गथ'फोरा इउपिनिसो जाहैदों एकदम गुदुं बेस्राफोर सेन्देल गानामोबा थानो हानाय नङा आरोना ओरैबायदि गुदुं सिङाव इथायाव सिङाव खयला होयै माबा खालामनायनि खोथा बे जों थानायनि गाहायाव सेस माबा दंजोबो आरोना अरखि खयलाजों जोंनाय गुदुंसो आसलि खाथारनां जायगायावसो गसंनानै दङ खाथरखा खिलारिसो होननाय बायदि जासिगोन आरोना खाथियाव बोखारलायनानै देखायथारबाय बेस्राफोर गोजोननाय मोनबाय बेफोरखौलाय आरो सोर नायनो लाङो आरो जोंहा लाकिलि खाथियावनो जोंना सना लाकिलि जोंना खाथियावनो इथा पाथि थानायखायसो जोङो नुबाय आरोना सनाफोर नङाबा सोरनिबा हाजोबनाय बिदि जायगायाव बेरायनो लांगोन नामा फाग्ला आरो सोरनिबा बिसिया बिदियाव बेरायहैगोन बाट आं मोजांबो मोनदों जोंना खाथियावनो दं नालाय सनाफोर नोंथांमोनजोंबो फुरा शेयार खालामबाय आङो सोरबाफोर गाज्रि मोनदोंबा माफ खालामबानो जाबाय मा देखायलायबाय गोदाव सोराव बाट बेफोर जायगाखौ जों नुनो थाङाना थ' ओंखायनो आङो देखायबाय आरोना ओमफ्राय थांनोसै फिसाजोआबो उन्दुनो ओंखारहांबाय आंना ओमफ्राय दिनै बिराद बारबो एकदम मेगना हाद्रि हाबजोब्बाय जोंना ओमफ्राय आथिंफोरा नायदो सनाफोर नै ओरैबायदि हाद्रि फुला फुलि ओरैनो गोसोमखा आरो गोसोमसेयाव गोसोम दाबुंसै जबादा ग्रेड खालि जानानै दं आङो ओमफ्राय बे जों थानाय मोनसे आरो बै गुफुर नुहुरबायाबो मोनसे आरोना बेयाव जों थांला मानो होनबा बेयाव जोंहा लेनदेन गैया जेबो लेनदेना जोंना बेयावसो बाट खिथाहरबाय आङो बै गुफुराबो बिदिनो इथा सावग्रासो भगबान आंहा सुरुमबायलै दिनैसो प्रसेसफोरखौ खाथियाव नुनानै आरोना गंसे न'खौ मजबुत खालामनो थाखायबो नोङो बेसेबां हार्ड वार्क दङ बेहाय आयै इसोर बेयाव मावग्राफोरखौबो धन्यबाद होनांगोन दे जोङो सनाफोर फैसाजोंथ' जोङो बायो बाट बेनि खस्थ'खौबो जोङो मिन्थिनांगोन आरो आं खाथियाव फैनानै मिन्थिलायबाय आरोखि बोरैबा मोनबाय आरो ना बाट फैसायाबो ओरैनो फैनाय नङा थैदो दाना बिमा फिसा ओंखारलांनांगौआ आयै इसोर प्रभु जय श्रीराम आयै गावासो ओंखारबावनोनो आयौ थ' थैगोनलै बेफोर गथ'जोंबो दे हारसिंसो ओंखारबावगोननो भगबान दे जाबाय दे गोजोनबाय दे भाई माबा मा होनो कुतुब मीनाराव लाङाबाबो बेयावनो कुतुब मीनार नुखायो नै बुस्थुखौनो एकदम जेबो फाराग गैया कुतुब मीनारनिफ्राय बांसिनसो नुबावगोन आरोना एक नाम्बार इथा जाहैबायनो आरोखि नै बेफोरो सना इथा 8.5 थाखा मा होनो एसे बुरजा होनाखैमोन बिसोरो 9 थाखा ना मा होनो नै बे गाइसजों रायज्लायबा मोनगोन खमाव 8.5 थाखायाव नैबे गाइसा ओमफ्राय ट्रेक्टरनि फैसाखौ आंनो माला होयो आंनिफ्राय लानानै बायनाया थांनोसै जोङो नै खयलाफ्रा बेखौनो लाङै सावगोन आरोना खयलाखौबो खाथियाव नुबोआखैसोलै एसे नायलांबावगोनसो बेखौबो बेलाय माथो नङाबा माथो नायाबा माथो फैबाय नालाय फैबाय नायथानोसै आरो बिराद गुवार एरिया नांगौना इथा मोनसे बिदि सावग्रा बहायनोबाबो बैथिंजाय दानि देखायबोनाय आङो बैफोरो सेस खालामै दोनबाय ओमफ्राय बेफोरखौ सावबाय आरोना बिराद खर्मसारि बैथिंजाय नायहैबावलासो आङो इथा दैखांलागासिनो दङ बिराद हाद्रि आरो माम्बार थांनोसै एबार हाद्रि फुला फुलि जालायनाय आरोना सेस हाद्रि फुला फुलि जाजोब्बाय दहाय फैनायनिफ्राय दुगैखायाखै आङो बास नायनो होननानै फैथारबाय आरोना सनाफोर फिसाजोआबो उन्दुनो ओंखारबाय दा खेंखायबाय
मालायाव बबाव बेरायनो लाङो जोंहा हाद्रि फुला फुलि बेयावसो लाबजायो आरोना बेलाय माथो सनाफोर चिला चिलानै बिदि सोरबा गोजौथारना मालाय ओमफ्राय समान खालामनो थाखाय बिदि जावख' फानगासिनो दं आरोना स' ओंखायनो जोंनि खाथि खालायाव बिराद इथा पाथि माने इथा बानायग्रा बेबायदि हा मोनो नालाय ओंखायनो ओमफ्राय नै ओरै गाहाय जानोसैलाय बै जों दहायो ना सारनाया बै गोथां खोथियाया नै मोननोसै ना सारनाय जायगायावहाय बिराद मेंग्लिजोब्बाय दोखो आरोना गरम बन्द'आव फैबाथाय बे इथा पाथियावनो खामानि मावफिनसै आङो थिगसे हाजिरा नायनानै फैखाबाय साल इथा पाथि मालिका गैयाना आं नांलायनो थांनो नागिरनाया एसे गुबदा गुबदि बुलायनोसो थांनो नागिरदोंमोन आङो अबाव थांदों होनदों बिफा इथा मालिक अबाव थांदों होनदों दिल्लीयावसो दंहैनो आसोला फाटा मालिका नुवासैनो आं मोखांबो गन्थंबो आरोना एसे गुबदा गुबदि होलायनो होननानैसो थांदोंमोन आङो मोनाखिसै स' सिरियासलि बुंदों सनाफोर सोरबाफोर नांगौबा आंनो कमेन्टआव हरबानो जाबाय आं कन्टेक्ट नाम्बारखौ होगोन आरोना इथा पाथि मालिकखौसो आंनिखौ नङा नांथारगौबा सिरियासलि आरोना सानै साथाम बिफाया गावनि लोगोफोर न' लुनायावहाय रायनानै होखाबाय बिथांनि सम्पति बिथांनि मोननांगौ लागा मालनि जायगाखौथ' देखायना फैबाय सनाफोर ओमफ्राय नैबे बिथांनि फख्रि आरोना आइदै दहाय जों बे फख्रियालजों फैदोंमोन ओमफ्राय फख्रिया बेनो बारा गिदिर नङा आइदै बेनो बिथांनि सम्पतिया नायल' जाल' जोंना बेनो फख्रि गंसे देनां फैबा मावनानै जानो आन्था दंसाबो आरोना ओमफ्राय फख्रिया सोर नायनो सोर मानो बिदिनो दैबानाफोर जाहोलाङो नालाय ओमफ्राय हगारदों बेलेगनो दा जोंनि आखायाव गैथ'वा बिसिबांनि हगारदोंथाय मायासो मिन्थिसिगौ आं बारा मिन्थिला दा ना गैया इयाव बिफा दङ खोमानो दा जोंनि नंथ'आ आरोना फख्रियाहाय बोसोरनै थांबायानोदां बोसोरसेल'सै बिसोरो आरो मोनला जोंनि जाफिनसिगोन थ' मोनफैफिनबाय जोङो न'खौहाय न'नि बारिखौ नै दहायनिया ओमफ्राय बे बारिया बिराद हाग्रा बंग्रा दंमोन ओमफ्राय नैबे इसाया जोंहा सनाया फैनानै एकदम एवस्रांनानै बारिखौनो दुल खालामजोब्बाय पापिया आइदै गय फिसा दासो गायहांदों नै बिबैया हाजिरा खालामनानैसो गायहोदों हाजिरा लानानैसो हायानो गोरानद्रायखायनो गयफ्रा नै खेरिफा जायो जोंना एकदम थेंगन साइज गैया जायो आरोना हाया बिराद गोरान जोंथिंजाय एसे ओमफ्राय अमायाबो थावख्रि ना मावख्रि हमनोनो हाला आङो अमायाबो बारा देराखैनो सिबायनो जांख्रिख्रि अमा दावै बादिसो ओइथिं थाइजौ दं आरोना बिफां लाइफां बारा गैया जोंनाबो ओमफ्राय थिला दङ बैथिंजायहाय बेथिंजाय खाथियाव नङा एसे जानगाराव थांनांगौ जोंनाबो थ' जोंबो दा थानाय जाया देनां बोराया रिटायार जानानै फैबा नोंमारगौ जोङो खेथि बाथि खालामनानै गोगोम जाफैगोन आरोना फिसाफोरखौ फेदेरगोन होननानैहाय गय बागान थय बागान फुरा गायग्लुंलायनानै आरोना प्लेनिङाथ' बेबायदि ओमफ्राय प्लेनिङाथ' आंना मोननै मोनथाम दङ बेखौ मावगोन मा मावगोन जायखिजाया बानायनानै दोनजोबदों आरो प्लेनिंखौ अपसनेल मोनसे प्लेनिं बानायनानै साननानै थायाबा जायाना सनाफोर